10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1, 0.
10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1, 0. खुलुमबाय दिनैनि मोनाबिलि समावहाय बड'लेण्ड डान्स मास्टार सीजन 1 नि बी ग्रुप मोसानाय हाबाफारियाव गासै रायजो राजाफोरखौ गोसो गोरबोजों बरायनाय थाबाय। लोगोसे जोंनि बड'लेण्ड टेलिभिजननि इंखं स्टुडिअ'आवहाय नुजाथि फैनाय जायफोर अडियन्सफोर नायगिरिफोर बिथांमोनखौबो गोसो गोरबोजों बरायनाय थाबाय। लोगोसे जोंहा हांख्रायजानाय आलासि बिथांमोनखौबो आं गोसो गोरबोयै बरायनाय थाबाय। दिनै जोङो हाबाफारिखौ जागायजेनबाय बड'लेण्ड डान्स मास्टार सीजन 1 नि राउन्ड 1 नि बी ग्रुप। आं माखासे रुल्स एन्ड रेगुलेशनखौ दा उनावहाय नोंथांमोननि सिगाङावहाय फोरमायगोन। बिनि सिगां आं नोंथांमोननि सिगाङावहाय इन्ट्रोडिउस खालामनो लादों जोंनि गेजेराव आलासि महरै दंफैयो। फार्स्टआव गिबियाव जोंहा फुंखा महिलारी सार, बिथाङा मिउजिक डाइरेक्टर आरो लोगोसे बिथाङा TGT नि मिउजिक जिनबी क'क्राझार आरो लोगोसे बिथाङा लिरिसिस्ट आरो लोगोसे बिथांनि बिसि जोंहा मेडाम सिक्रि महिलारी मेडाम आरो बिथाङा प्रिन्सिपाल गम्ब्रिमुथि एकाडेमि अफ मिउजिक एन्ड फाइन आर्ट्सनि रनसायदाम आरो बिथाङा सासे प्लेबेक सिंगार। बयबो नोंथांमोनहा बिथांनि मेथाइखौ खोनासंबाय जानांगौ। नोंथांमोना जुदि स्क्रिनाव नायनायाव गोसोआव दङब्ला आरो लोगोसे डिसक्रिप्शनाव नायनायाव गोसो दंब्ला बिथांमोना दिनैनि बड'लेण्ड डान्स मास्टार सीजन 1 नि राउन्ड 1 नि बी ग्रुपनि हाबाफारिखौ बिथांमोननि मेथाइ खननाय बा रोजाबनायजों जोङो बेखेवनो सानदों। बेनिखायनो जों बिथांमोनखौ गोसो गोरबोजों खुलुमनानै सिगांग्रो जों वेलकाम जासियो, बरायनाय थायो आरो लोगोसे नोंथांमोनहा मेथाइ खननानै दिनैनि बे गोजोन हाबाफारिखौ जागायजेननो थाखाय खावलायनाय थाबाय। निमाहा बिनाय थाबाय गासैनिसिमबो, आं बावगारनाय थाबाय, गासैनिसिमबो निमाहा बिनाय थाबाय जे जों सिगांग्रो बिथांमोनखौ आर'नाइजों जोङो बरायग्रोनो सानबाय। जोंनि हारियाव बेयो मोनसे नेमखान्थिखा, जों आर'नाइजों जों आलासिखौ बरायो। बेनिखायनो जोङो फुंखा महिलारी सारखौ आरो लोगोसे मेडामखौ बरायनो थाखाय खावलायनाय थाबाय। बिथांखौ बरायगोन जोंहा जोंहा इंखं स्टुडिअ'नि मावगिरि आखाइ खोबनानै होदो रायजो राजाफ्रा खेबसे। नोंथांमोना रेडि ना? रेडि मार? एसेबां साइलेन्ट, खेबसे बुंदो रेडि ना? खेबसेबो आखाइ खबनानै होथारबावदो। जोंनि गेजेराव दङ मिस्टार फुंखा महिलारी सार, बिथाङा TGT नि मिउजिक जिनबी क'क्राझारनि बिथाङा सासे फोरोंगिरि, लोगोसे बिथाङा मिउजिक डाइरेक्टर, कम्प'जार एन्ड लिरिसिस्ट आरो लोगोसे बिथांनि बिसि सिक्रि महिलारी मेडामा गम्ब्रिमुथि मिउजिक एन्ड फाइन आर्ट्स स्कुलनि एकाडेमिनि प्रिन्सिपाल बे रनसायदामाव दङ। बिथाङा प्लेबेक सिंगार, बिथांमोनखौ खेबसेबाव गोसो गोरबोजों बरायनाय थाबाय आरो लोगोसे दिनैनि बे हाबाफारिखौ जागायजेननो थाखाय आं बिथांमोनखौ खावलायनाय थाबाय। गोजोन्थों। बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ आं गोरबोजों साबायखर बावग्रोबाय आरो बेनिफ्राय दिनैनि बड'लेण्ड डान्स मास्टारनि जायफोर बादायगिरि बिथांमोननो गाहाम अनसायनाय होबाय। आं बे बड'लेण्ड डान्स मास्टार सीजन 1 ग्रुप बी खौ बेखेवबाय होननानै फोसावनाय जाबाय। दोंसे मेथाइ रोजाबनो सिगांनाय जादों। मेथाइया जोंनि भारत हादरनि मुंदांखा खन्थाइगिरि रबीन्द्रनाथ टेगर लिरनाय गीतांजलिनि
बर' राव दानस्लायगिरि सुरत नार्जारि नों आंनि आंगो नों दं आंनि खाथियाव बे बाथ्राखौ बुंनो होदो आयौ बुंनो होदो आयौ बुंनो होदो नों आंनि आंगो नों दं आंनि खाथियाव बे बाथ्राखौ बुंनो होदो आयौ बुंनो होदो आयौ बुंनो होदो नोंनि गेजेराव आंनि जिउनि गासैबो रंजानाय दं बे बाथ्राखौ बुंनो होदो आयौ बुंनो होदो आयौ बुंनो होदो नों आंनि आंगो नों दं आंनि खाथियाव बे बाथ्राखौ बुंनो होदो आयौ बुंनो होदो आयौ बुंनो होदो आंनो दैहाब देंखो आंनि रादाबखौ खालाम रैसुमै आंनि अनजालुसिन नों बे बाथ्राखौ बुंनो होदो आयौ बुंनो होदो आयौ बुंनो होदो आयौ बुंनो होदो नों आंनि आंगो नों दं आंनि खाथियाव बे बाथ्राखौ बुंनो होदो आयौ बुंनो होदो आयौ बुंनो होदो बे दुलाराय अखा हागानाय बेदि नोंजोंनो आबुं जानाय आंनो गोरबोनिफ्राय बे बाथ्राखौ बुंनो होदो आयौ बुंनो होदो आयौ बुंनो होदो आयौ बुंनो होदो नों आंनि आंगो नों दं आंनि खाथियाव बे बाथ्राखौ बुंनो होदो आयौ बुंनो होदो आयौ बुंनो होदो दुखुथिया मिथिनानैनो खाथियाव फैयो दुखुथिया मिथिनानैनो खाथियाव फैयो उन्दै होननानै मोजां मोनो आंनि उन्दै खुगायाव बे बाथ्राखौ बुंनो होदो आयौ बुंनो होदो आयौ बुंनो होदो आयौ बुंनो होदो नों आंनि आंगो नों दं आंनि खाथियाव बे बाथ्राखौ बुंनो होदो आयौ बुंनो होदो आयौ बुंनो होदो
नोंनि गेजेराव आंनि जिउनि गासैबो रंजानाय दं बे बाथ्राखौ बुंनो होदो आयो बुंनो होदो आयो बुंनो होदो नों आंनि आंगो नों दं आंनि खाथियाव बे बाथ्राखौ बुंनो होदो आयो बुंनो होदो आयो बुंनो होदो गोजोन्थों दानिया बिथाङाबो गीताञ्जलिनि बर' बेखौ दोंसे रोजाबगोन मेथाइफोरखौ रेकर्ड खालामनाय जाबाय बावैसो उनाव ओंखारसिगोन नहीं
जोबोद गोजोननाय थाबाय जोंहा मानगोनां फुंखा महिलारि सार आरो लोगोसे सिख्रि मेडाम निसिम बिथांमोनहा गोबां गोदै गारांजों जोंनि बे दिनैनि बेखेवनाय हाबाफारिखौ जागायनानै होबाय बिनि थाखाय रोजा रोजा साबायखर थाबाय बिथांमोननिसिम दायो जोंहा मोसानाय हाबाफारि आं नोंथांमोननि सिगाङावहाय दसेनि उनावहाय रुल्स एन्ड रेगुलेशनखौ खोन्थानोसै 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1. Ten, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1, 0. So, welcome back. So, दायो जोङो जागायनोसै माखौ जागायनो मोसानाय हाबाफारिखौ बिनि सिगां नोंथांमोननि सिगाङाव नैबे बाथ्राखौ फोरमायथिनो सानग्रोदों थांनाय ए ग्रुपनि नैबे राउन्ड 1 नि ए ग्रुप मोसानाय समावहाय आंजों लोगोसे लोगोआव दंफायोमोन उपमा रानी दैमारी दा दिनै बिथांनि नखराव हाबा दंजायो नों बिथांनि बिदानि स' बिनि थाखायनो बिथाङा फैनो हायासै दा बेवहाय माखासे रुल्स एन्ड रेगुलेशन आं नोंथांमोननि सिगाङाव फोरमायथिनो सानदों आरो लोगोसे जोंनि नैबे स्टुडिअ'आवहाय दिनै सोर सोर मोसागोन बिथांमोननि नामफोरखौबो आं बुंनो सानदों फार्स्टआवहाय दङ लक्ष्मी ब्रह्म बिथांनि कोडआ जाहैबाय L002 मिस उनसुमै नार्जारी बिथाङा नैथियाव दङ कोड नाम्बारा जाबाय A005 आरो लोगोसे थामथियाव दङ मिस द्रिसा स्वर्गियारी बिथांनि कोड नाम्बारा जाहैबाय D008 आरो लोगोसे ब्रैथियाव दङ मिस मेरिना बसुमतारी बिथांनि कोड नाम्बारा जाहैबाय M0011 स' रायजो राजाफोर आरो जोंनि नब्लाङाव थांनाय नायगिरि अडियन्सफोर नोंथांमोना रेडि ना स' जों दायो रुल्स एन्ड रेगुलेशनखौ नोंथांमोननि सिगाङाव फोरमायथिनो साननोसै माने थांनोसै स' बेवहाय जोंनि गेजेराव मोननै रावजों मोसानाय होदों बे प्लेटफर्मखौ जों होदों मोननै रावजों गिबियाव बर' रावजों आरो लोगोसे नैथियाव हिन्दी रावजों जेब्ला बर' रावजों मोसागोन बे समावहाय बर्डखौ जों अनलि बे नब्लाङाव थानाय नायगिरि आरो लोगोसे जोंहा थिखाना दोननाय जाजेस बिथांमोननिफ्राय जोङो बे बर्डखौ लागोन कालेक्ट खालामगोन आरो बै समावहाय जायफोरा लाइभआव इउटिउबावहाय नायदों बिथांमोननि बर्ड बेखौ बे समावहाय लाइक खालामबा जानाय नङा अनलि हिन्दी मेथाइ खालामनाय समावसो बा हिन्दी मेथाइ मोसानाय समावसो
रायजो राजाफोर नोंथांमोना उसुखुथु जानो हागौ बिनिखायनो जों लाइभखौ माने बेवहाय मोसानायनि सिगां नोंथांमोननो रुल्स एन्ड रेगुलेशनखौ खोन्थानाया गाहाम नङाब्ला नोंथांमोना उनावहाय माबोरै भट होयो माबोरै मायो बेफोरबायदि बुंनो हागौ बिनिखायनो खेबसेबो जों सिगाङाव ए ग्रुप मोसानाय समावहाय बुंखादोंमोन स' बिनिखायनो दिनैबो जों बे रुल्स एन्ड रेगुलेशनखौ बुंनानै होखाबाय स' बेयाव बड' राव मोसानायावहाय बड' सं बा बड' मेथाइ मोसानायावहाय जाजेस आरो लोगोसे अडियेन्सफोरनिफ्राय बे जोंनि नब्लङाव थानाय नायगिरिफोरनिफ्राय लागोन आरो लोगोसे हिन्दी मेथाइयावहाय only भिउवार्सफोरनिफ्राय लाइभ भिउवार्स जायफोर मानसिफोरा न'आव थानानै नायगासिनो दङ जोंनि बड'लेण्ड एंखं टेलिभिजननि नैबे चेनेलखौ बिथांमोना लाइक खालामनानै दा भटखौ बोरै होनो न'आव थानानै नोंथांमोना बेखौ सानगोन दा हिन्दी मेथाइ होबानो भट बोरै होगोन आंनि भट होनाया बे लक्ष्मी ब्रह्मनिसिम बोरै सहैगोन आंनि भट होनाया बोरैहाय द्रिसा स्वर्गियारिसिम सहैगोन आरो अनसुमै नार्जारिसिम सहैगोन आरो मेरिना बसुमतारिसिम सहैगोन स' बेवहाय जों नोंथांमोननि सिगाङाव फोरमायथिना होनो सानदों बेवहाय जेब्ला जुदि लक्ष्मी ब्रह्मआ हिन्दी मेथाइ मोसाबाय अब्ला बे मेथाइयावहाय जेसेबांखिनि डिउरेसन दङ मेथाइनि टाइमा दङ साप'ज हमनानै ला 3 मिनिट जुदि मोसादोंब्ला बेवहाय काउन्ट डाउन 10 9 8 7 6 5 4 3 2 1 0 बिनि उनाव मोसानाय जागोन बिनिफ्रायनो लाइक खालामनाया नोंथांमोननिफ्राय भटखौ लानाय जागोन बा लाइक खालामोब्ला नोंथांमोननि भटखौ काउन्ट खालामनाय जागोन जोबजासिम जोबजासिम स' नोंथांमोननि भटआनो जाबाय लाइक थुबानो भट जाबाय आरो बिनि गेजेराव नोंथांमोना बेखौबो आङो लाइक होगोन बेखौबो लाइक होगोन बा जानाय नङा मानो होनबा नोंथांमोननि लाइक खालामनाय गासै टटेला दायो जोंनाव स्क्रिनशट थाखागोन बे बर' राव मोसानाय उनावहाय आरो बिनि गेजेराव जेब्ला हिन्दी मोसागोन बिनिफ्राय जोंनाव स्क्रिनशट खालामनानै माइनास खालामनानै जों भटखौ काउन्ट खालामगोन आरो लोगोसे नोंथांमोननो स्क्रिनाव जों देखायनानै होगोन बै समावनो मोसाखांनायनि उनावनो जों नोंथांमोननो लाइभ बेसेबां नोंथांमोना लाइक खालामनानै भट होदों सोरनो बेसेबां भट होदों बेसेबां लाइक जादों नोंथांमोनाबो स्क्रिनशट खालामनानै लानो हागोन नोंथांमोना खाबु दङ स' बिनिखायनो जों जागायनोसै दिनैनि मोसानाय हाबाफारिखौ स' बिनिखायनो आङो सिगाङो खावलायनो थांदों मिस लक्ष्मी ब्रह्म स' बिनिखायनो टेक्निकेल डिपार्टमेन्टनिफ्राय आं रिक्वेस्ट खालामो बिथांमोनखौ जे बिथांनि मिउजिकखौ जाहाथे दामनानै होयो गोजोन्थों स' लक्ष्मी ब्रह्म स' बिथांखौ जोङो सिगांग्रो मोसाहोग्रोनोसै थेंक इउ 10 9 8 7 6 5 4 3 2 1 0
Wow, गोबां मोजां मोसाबाय लक्ष्मी. 9. Thank you. Okay, welcome. So, नोंथांनि मोसानायखौ माबायदि मोनदों? जोंहा जाजेस दोनखादों. जों सिगांग्रो बिनियाव थांसै, बिनि उनावहाय जों गोबां बाथ्रा रायज्लायनोसै नङा होमबा? मेंबायबो नोङो सिगांग्रो मेडाममोननिफ्राय जोङो बर्डखौ बा सारमोननिफ्राय जों माबायदि मोनगोन नङा होमबा? स' बेखौ मिथिग्रोसै. जों सिगांग्रो थांगोन मेडामनिसिमनो. रिंकुमनि मेडाम. खुलुमबाय मैम. खुलुमबाय लक्ष्मी. Yes मैम. मोजाङै दङ ना? दं मोजां. मोसानाया गांग्रिं. फार्स्टआवनो होनगोन आं एनार्जिया मोजां. Thank you आरो मैम. सेकेन्ड मेगननि एक्सप्रेसनखौ मोजां मोनदों. Thank you मैम. ओमफ्राय आं गांग्रिंनि मेसन खालामदों नालाय गानाव आं गांग्रिंखौ गानोबा आरो साबसिन मोनगौमोन. हय पायल बा गांग्रिं बावदों जिखुनु मैम. मोनसे होला आरो साबसिन जाबावगौमोन. थिगैनो दङ. Thank you नेक्स्टआव मैम. आरो साबसिनखौ लुगैबावो. Thank you मेडाम. आरो आं थांगोन देंखो र' साननिसिम. पइन्ट्सखौ होनसै दे. $1,500. Thank you मैम. Thank you मैम. 1,500. Thank you मैम. So thank you ma'am. आं थांगोन दायो देंखो सारनिसिम. खुलुमबाय सार. खुलुमबाय. लक्ष्मी ब्रह्मना. मोसानायाथ' मोजां जादों. Thank you sir. एक्सप्रेसना जोबोद मोजां. Thank you sir. आरो स्टेज मेकआपआबो जोबोद मोजां जादों. Thank you sir. आरो स्टेपफोरा गाज्रि नङा. जेसेबां हायो आरो साबसिन खालामनो नाजादो. Okay, thank you sir. आरो एनार्जिया जोबोद मोजां. Thank you sir. आं आरो गोबां बुंनो सानाखिसै जाहाथे उननि समफोराव आरो साबसिन मोसागोन आं आसा खालामदों. दा आं 1500 मार्क्स मोनबाय. 1500 Thank you, लक्ष्मी. sir. मेडामनिफ्रायबो मोनबाय all the best. 1500 आरो लोगोसे सारनिसिम थांसै जोङो माइकेल सार. खुलुमबाय sir. हेलौ मोजाङै दंना? दं मोजां. एज ए फिल्म डाइरेक्टर मा होनबावनो आङो मोसानायाथ' मोजाङैनो जादों. लट अफ Thank you, sir. मोजां एनार्जि मोजां जादों एक्सप्रेसना. Thank you sir. दा बे पइन्टखौनो पइन्ट आउट खालामबाय थादोंमोन आं. गांग्रिं होननाय बे बुस्थुआनो गैया जाहैबायना. द्याट इज अ भेरि माइनास थिं. बाट ओभारअल पारफर्मेन्स इज भेरि गुड. Thank you sir. वान साजेसन एसे खुला मोसाबाव. अबा एसे थाथ' मोनदां. माने फ्ल'आ एसे बायनाय बायदि मोनो जायगा. बाट एनिवेज इट्स अ भेरि गुड Thank you, sir. परफर्मेन्स. स' आंनि पइन्ट्सखौ आं होनसै. आंनाबो एखेयानो 1500 पइन्ट्स. Thank you sir. 1500. Wow. 500. Thank you. Okay, thank you sir. So लक्ष्मी बे नैबे भट राउन्ड 1 सिम सफैनोथ' खस्थ'थ' खालामखादों नङा होमबा? आरो ग्रेन्ड फाइनाल सिम खस्थ' खालामबावनांगौ नङा होमबा? दा गोबां दंबावो स्टेप बारबावनो नङा होमबा? दा बेसिकलि माखासे भिउवार्सफ्रा नोंथांनि जाय मोसानाय बेखौ नुनानै मोजां मोनदोंबो जानांगौ, नेदों हिन्दी मेथाइ समावहाय भट होनो लाइक खालामनानै नङा होमबा? बाट बिनि सिगां नोंथांनि सोमोन्दै मोनथिनोथ' गोसो जागोन बिथाङा बबेनि? लक्ष्मी ब्रह्मआ गोबां मोजां मोसादों नङा होमबा? स' अन्नानै खोन्थाना होदो नोंथाङा बबेनि? खुलुमबाय रायजो राजा आइ आफा बिदा बिनानाव. आंनि मुङा लक्ष्मी ब्रह्म. आं बङाइगावनिफ्राय फैदों. आरो नोंजों सोर फैफादों? Mom and dad. Mom and dad. वाव. आरो लोगोसे दायो नोंथाङा बेसेबां फरायगासिनो दङ? 9 आव. 9 आव ना? स' नों जुदि रायजो राजाफोरनो अनलाइनाव जुदि नों भट बिनो गोसोब्ला दानो बिनानै लानो हासिगोन हिन्दी मेथाइनि थाखाय. हिन्दी मेथाइनि थाखाय जेब्ला नों हिन्दी मेथाइआव मोसागोन नालाय स' बै समावहाय रायजो राजानिफ्राय भट बिनानै लानो हासिगोन लाइक खालामनानै. नोंथांमोना आंनि मोसानायखौ मोजां मोनोब्ला प्लिज आंनो भट हो, लाखिथ'नानै हो. थेंक इउ. Okay, thank you लक्ष्मी, thank you. नोंथाङा नोंथांनि सिटआवहाय जिरायनानै थाहैनो हासिगोन. थेंक इउ. स'
दायो जोङो नेक्स्ट जा मोसाखावरि दङ बिथांनिसिम जोङो थांनोसै स' नोंथांमोना मोजां मोनदोंना इन्जय खालामदों खेबसे लक्ष्मी ब्रह्मनि थाखाय आखाइ खबनानै होदो अन्नानै दायो जोंहा मोसाखावरि दङ अनसुमै नार्जारि बिथांनि क'डा जाबाय A005 जों बिथांखौ जौसांसिम फैनो थाखाय खावलायनाय थाबाय स' बिथाङानो लक्ष्मी अनसुमै नार्जारि सेम जों बिथांजोंबो जोबथारनायाव जों रायज्लायनोसै जों सिगांग्रो बिथांनि मोसानायखौ नायग्रोनोसै थेंक इउ अन्नानै टेक्निकेल डिपार्टमेन्टआ मिउजिकखौ दामनानै होदो 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1, 0.
वाव गोबां मोजां मोसाबाय अनसुमै नार्जारी मारै दङ मोजाङानो दं मोजां दंना मेडाम मोननिफ्राय सारमोननिफ्राय मोनथिग्रोनोसै नोंथांनि मोसानायखौ माबायदि मोनदों बिथांमोना आरो जों बर्डखौबो नाजावनोसै नङा होमबा आं थांग्रोगोन सिगांग्रो माइकेल सारनिसिम स' माइकेल सारा मा बुङो नोंथांनि मोसानायनि सायावहाय हेलो अनसुमै हेल' सार मारै दं मोजाङैनो दं मोजाङैनो दं ना औ मोसानायाथ' मोजाङानोमोन थेंक इउ सार आं मोननै जायगायाव एसे उसुबिदा मोनदों आरो ना माने बावब्रबनाय मोनदों आं मोननै स्टेपाव फिनिशिंआथ' थिगानो दं बाट गेजेराव मोनसे स्टेपनिफ्राय मोनसे स्टेपाव जेब्ला ट्रानजिशन जायोना बे स्टेपा क्लियार जानांगौ बायदि मोनो आङो माने स्मुथ खालामनांगौ दङ एसे ओमफ्राय एसे खेंबावनांगौ आरो बे मोनसे डान्स कम्पिटिशनथ' गाना लासैयानो जा गोसायानो जा स्टेपा ओंखारखायो some steps are a little repetitive but it's okay all over performance बिराद मोजां आङो pointsखौ होनसै you have scored the same like the previous participant 1500 points Thank you, sir. 1500 अनसुमै congratulations Thank you. मेडामनिसिम थांनोसै हाय अनसुमै हेल' मेम मोजां ना खबर औ बेसे गोबाव प्रेक्टिस खालामनाय गोबावानो जाबाय लाभलि सं सिम्पल ma'am. डान्स Thank you, ma'am. स्मुथ Thank स्माइल you, मोजां जादों एक्सप्रेसनखौ मोजां मोनदों एबार आगोलनिख्रुइ एसे साबसिन मोनदों आङो थेंक इउ मेम नेक्स्ट राउन्डआव नोङो बिनिफ्राय आरो साबसिन खालामनो नाजाबाव थेंक इउ मेम हिन्दी राउन्डआव आरो बिनिफ्राय साबसिनखौ नायनो लुगैदों आरो आङो औ आंनाबो सेम पइन्ट Thank you, 1500 wow so thank you sir हेलौ अनसुमै हेल' सार आंथ' जोबोद मोजां मोनदों थेंक इउ सार मोसानायखौ आरो एक्सप्रेसनाबो जोबोद मोजां जादों आरो जि माखासे ट्रेडिसनेल स्टेप बानायदों बारदै सिख्लानिबो माखासे स्टेप दङ जोबोद मोजां जादों थेंक इउ सार क्लिन जादों खिन्थु माखासे माबायावहाय दहाय माइकेल सार बुंनाय बायदिनो स्मुथनेसखौ लाबोनो नाजाबाव दा मोनसे स्टेपनिफ्राय मोनसे स्टेपाव ट्रेन्जेकसन जायोब्ला स्मुथनेस खालामनो नाजा आरो हायोब्ला माने इयुनाव साबसिन मोसाबाव थेंक इउ सार मानोना जि लेभेलनि डान्स कम्पिटिसन जानो थांगासिनो दङ हार्ड लेबार खालामनांगोन सानसे देरहानाया फैगोन आसा खालामबाय थेंक इउ बेस्ट अफ लाक थेंक इउ सार thank you sir आं पइन्टखौ होनसै $1500 होबाय आं Thank you, sir. 1500 so wow congratulations थेंक इउ so thank you sir आरो मेडाम नोंथांमोननिफ्राय गोसो गोरबोजों गोजोननाय थाबाय बिथांनि मोसानायखौ नायनानै भट होनायनि थाखाय अडियन्सफोरनो जोङो माखासे कइन्स होखादों बिथांमोना गोसो गोरबोजों गावसोरनि जायनो बेसेबांखिनि भट होनो हानाय बेनो मोनसे खाबु हिन्दी मेथाइयावहाय नोंथांमोना खाबु गैया स' नोंथांमोना बे समावल' बर' मेथाइ मोसानाय समावल' नोंथांमोना भट होनो हागोन स' बेखौ आङो खेबसेबाव फिन बुंनानै होनाय जाबाय अनसुमै गोबां मेंबाय दा ग्रेन्ड फाइनालसिम सहैनांगौ दा सारा मा बुंदों बेखौथ' गोसोआव लाखिथारनांगोन मानो होनोब्ला फाइनालसिम सहैनो थाखायब्ला जोङो मा खालामनांगोन कम्पिटिसन हिसाबै बाहागो लानांगोन नङा होमबा स' नोङो बबेनिमोन आरो लोगोसे नोंजों सोर सोर फैदों आंनि मुङा अनसुमै नार्जारी आङो बिजनिनिफ्रायनो आंजों आंनि मामि फैफादों नोंजों नोंनि मामि फैफादों आरो मामिनि लोगोफोर आच्छा ओमफ्राय मा क्लासाव फरायदों दा आङो क्लास 8आव क्लास 8आव स' भिउवार्सफ्रा नायगासिनो दङ जे अनलाइनै बे लाइभ टेलिकास्ट नङा होमबा दा बिनि गेजेरावहाय नोंथांखौ जायफोर मोजां मोनदों दा बे बर' मोसानायावहाय जाहाथे भट होयो हिन्दी मोसानायावहाय बेखौ नोंथाङा रायजो राजानिसिम बुंनानै लानो हागोन आरो खुलुमबाय रायजोफोर नोंथांमोना आंनि मोसानायखौ मोजां मोनोब्ला लाइभ टेलिकास्ट इंखं टेलिभिजनाव
आंनि मोसानाय भिडिअ जाफुबाय थानायाव लाइक थुनानै हरबानो जाबाय थेंक इउ थेंक इउ अनसुमै स' नोंथाङा नोंथांनि सिटआवहाय जिरायनो हागोन आरो लोगोसे बिथांनि थाखाय खेबसे आखाइ खबनानै होदो रायजो राजाफोर दानिया जोंहा थामथि मोसाखावरि दङ बिथांनि मुंखौ आं बुंनानै होनसै जोङो डाइरेक्टलि समायखौ नस्थ' खालामालासिनो थांनाय समाव जि गोरोन्थि जालांबाय बिनि थाखाय गोसो गोथारै रायजो राजानिसिम निमाहा बियो दायो जोङो नोंथांमोननि सिगाङाव बुंनो सानदों 1.6 लाइभ भिडिअ नायगासिनो दङ आरो आं नोंथांमोननि सिगाङाव खेबसेबाव फिन बेखौ फोसावबावनो सानो जायफोरा 1.6 नि गेजेराव लाइक होनानै होदों बे नोंथांमोननि भट नङा जुदि नोंथांमोना भट होनो गोसो जादोंब्ला नोंथांमोना हिन्दी मेथाइ मोसानाय समावसो लाइक खालामनांगोन स' बिनिखायनो नोंथांमोननि लाइकखौ दसे समनि थाखाय नेथ'नो बा दसे सम नेनानै थानो थाखाय गुरैयै खावलायहरो मानो होनोब्ला बे माइनास जागोन जेब्ला लाइक खालामगोन भट होगोन बे समाव माइनास जागोन दा नोंथांमोना लाइक खालामना थाबाय बै समाव हिन्दी मेथाइ मोसानाय समावहाय जुदि लाइक खालामो अब्ला बै समावहाय माइनास जागोन डिसलाइक स' बिनिखायनो नोंथांमोनखौ गुरैयै खावलायो जाहाथे बे बाथ्राखौ बुजिनानै लायो स' जोंनि गेजेराव द्रिसा स्वर्गियारि दङ स' बिथांखौ जोङो स्टेजसिम खावलायहरो बिथांनि कड नाम्बारा जाबाय D008 स' प्लिज अन्नानै द्रिसा 10, स' बिथाङानो 9, द्रिसा स्वर्गियारि स' बिथांनि मिउजिकखौ जाहाथे नोंथांमोना दामनानै होयो मिउजिक प्लिज 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1, 0. Wow. गोबां मोजां मोसाबाय द्रिसा मेंबाय सिगांनि बायदिनो जोङो सेम थिंस सिगांग्रो जों जाजेसफोरनिफ्राय मोनथिग्रोगोन बिथांमोना द्रिसानि मोसानायखौ माबायदि मोनदों स' देंखो सार नोंथांनिसिम थांग्रोनोसै जोङो हेलो सर वेलकाम आंथ' जोबोद मोजां नुदों थेंक इउ सर फ्लेक्सिबिलिटियाथ' थिगानो दङ आरो जे स्टान्ट खालामदों दाख्लैनिफ्राय साबसिन जादों थेंक इउ सर बिदिनो लाखिबाय था इयुनाव साबसिन खालामनो हागोन आरो जि
इमोसनेल पारफरमेन्स खालामदोंमोन जे मुडफोरा बेस्ट अफ लाक Thank you very much, sir. थेंक यू सार बटखौ द्रिसानि मोसानायखौ मोजां मोननानै आङो 1500 भट होबाय आं 1500 Thank you, थेंक sir. यू मेमनिसिम थांग्रोनोसै Hello, ma'am. खुलुमबाय. हेलौ द्रिसा मोजाङै दं ना मोजाङैनो दं. मेंदोंमोन नामा दायो एसे मेङाखै एसे एसे मैम मेंदों. ऑब्जर्व खालामाखैना मेंनायबो Pink नुखायाखै का- दिनै पिंक कालार आरो मेडामाबो पिंक कालार दिनै मेंनायबो नुखायाखै Oh, दाख्लै जेरै नुदोंमोन दिनैनिखौ बिदि मोनाखै आङो दिनै माने अल बडि गासिबो माने पुरा गेवस्राजोबदों आरो दिनैनि मोसानाया thank you, ma'am. माने स्टाना पुरा क्लिन जादों मुड एक्सप्रेसन गासिबो क्लिन जाजोबदों ओभारअल गासिबो मोजाङानो दिनैनि थाखाय आंनि थाखाय आरो नेक्स्ट राउन्डआव आरो साबसिनखौ लुगैबावो Okay, ma'am. Thank you very much. वेलकाम थैंक यू मैम आंनि पइन्ट्सआ 1000 1000 2000 2000 Thank you, wow 2000 so Michael sir Hello, Hello, sir. how are you? I'm fine. मोजां ना? मोजां, sir. So एसे स्टेजखौ नोङो थिखोबाय माने कम्पिटिशनखौ एसे थिखोना होबाय दिनै हले बेखौले आं बुंगोन आरो I was not expecting माने बर' डेन्सआव नों कन्टेम्परारि खालामगोन होननानै Yes, sir. So anyways song is nice song selection मोजां जादों Thank you, sir. अडिशननिफ्राय बे बाराव नोङो बहुत कन्ट्रल खालामदों मुभमेन्टखौ बेखौले आं बुंगोन आरो नांगौखिनियाव अबे स्टेपखौ बाहायनांगौ ओमफ्राय अबे स्टोरी मोनसे स्टोरी कनसेप्ट लादोंथ' that concept was very good very nice एसे मोदोम बारा जादों नामा थिखोनो हाया हाया मोनदां दहाय मोनसे मोननै स्टेपफ्राव जिखुनु it was a good dance performance very unique I wish you all the best ओमफ्राय hope more from you ओमफ्राय आंनि points जाहैबाय same as Madam Rinku 2000 points 2000 Thank you very points much, sir. Thank you. 2000 so Drisa Yes, sir. माब्रै खबरा मोजां. दा नैबे बड' डान्स मोसानाय सेप्टारावहाय नोङो जाजेस सानैनिफ्राय 2000 2000 4000 मोनबाय आरो लोगोसे जाजेस सासेनिफ्राय जों 1500 मोनबाय स' गासै टटेल बेसेबां मोनखो 5500 स' बेयाव जाजेसफोरनिफ्राय नोंथाङा मोननो हादों हाइस्ट नोंथाङानो जाजेसफोरनिफ्राय मोननो हाबाय दायो स' नोंथांजों सिगाङाव सोर फैदोंमोन आरो दा मा सोर फैदों आरो नोंथाङा बबेनि जाहाथे नोंथांनि भिउवार्सफोरनो खोन्थाना होयो खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन आं त्रिशा स्वर्गियारि आं उदालगुरि डिस्ट्रिक्ट माजबानिफ्राय फैदों आं दायो क्लास 10 आव फरायबाय थादों प्लिज नोंथांमोना आंखौ अननानै प्लिज आंनि मोसानायखौ भट खालाम लाइक खालाम प्लिज जाहाथे आङो लाइफआव मोजां देरहासार जानो हायो थेंक इउ भेरि माच एन्ड आंनि माम्मी फैदों ओमफ्राय आंनि बाबा फैदों आंदों ओके Thank you very much. थेंक इउ द्रिसा नोंथाङा नोंथांनि सिटआव जिरायहैनो हासिगोन Thank थेंक you. इउ दे थेंक इउ स' दायो बर'जों मोसानाय बे टाइमा जोबथ'लायबाय दानियाबा हिन्दी मोसानाय स' बेयावहाय आं नोंथांमोननि गासैबो अडियन्स न'ब्लाङाव जिरायनाय सरि जोंनि गेजेराव आरो जोबथा दंबावो मेरिना बसुमतारी स' गोसो गोथारै आं नोंथांमोननि सिगाङाव मेरिना बसुमतारी बिथांनि कड नाम्बारा M0011 माने M0011 स' बिथांखौ जों जौसांसिम फैनो थाखाय खावलायनाय थाबाय स' मेरिना स' नोंथांमोननि सिगाङाव दायो मेरिनाया मोसागोन स' नोंथांमोना अननानै मिउजिकखौ दामना होदो आखाइ खबना होदो प्लिज Ten, nine, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1, 0.
ज्राम ज्राम हादों जुब जुब हादों थाजिम खालामदों बुहुम बिखा सिउ सिउ बारजों हायना नांदों दुब्लि बारिनि समायना महर ज्राम ज्राम हादों जुब जुब हादों थाजिम खालामदों बुहुम बिखा सिउ सिउ बारजों हायना नांदों दुब्लि बारिनि समायना महर दिनै बायदेमलाय सिदेमलाय मोसादों जेरावबो गोसो गोजोनना रंजादों दैज्लांनि मिथिंगा सिमां नुयो हालो दैलो नोंजोंनो गोमालाङो गोदो गोदो बहाबा सिमां नुयो हालो दैलो नोंजोंनो गोमालाङो गोदो गोदो अखा खायमा दख'ना गाननानै ददेरे देलों खाथियाव फोर फासरा बिरहोदों गुवार अननाय जोमग्रा सेरेरे समायदों बोथोराव आंबो गोसो बोदोर जादों नों बिदांस्रि लोगो आंनि सनाथि गाव गागोन बयनिबो आगोमा नों रोमोदो दोमो दोमो महर लागोन बिमा माइनाव दा आन्दाय हो आंखौ नों मोदाय जोंनि अखा फोरोंलां हायोब्ला आंनो जिउनि गुमुर फिननाय गैयै सोंलुनि फिननाय होलां जिउनि ओंथि गोनां सोंथिनि फिननाय गैयै सोंलुनि फिननाय होलां जिउनि ओंथि गोनां सोंथिनि ज्राम ज्राम हादों जुब जुब हादों थाजिम खालामदों बुहुम बिखा वाव मेरिना नोंबाय स' सिगांनि बायदिनो जों जाजेसफोरनिसिम थांग्रोनोसै माइकेल सार नोंथांनिफ्राय जों मोनथिग्रोनो लुगैबाय जे बिथांनि मोसानाया माबायदि आरो नोंथाङा बेसेबां भट होयो हेलौ खुलुमबाय सार खुलुमबाय मिस मेरिना मेथाइआथ' बहुद एनार्जि दंमोन खिन्थु गाज्रि मोनना दे आं खुला खुलि बुंनोसै स्टेप्सखौ आं बारा फसायनाय मोनाखिसै बे बिटआव बहुद स्टेप्स दिहुननो हायोमोन आङो थाथ' मोनदों ओमफ्राय नोंखौ बांद्राय खुला मोसानाय मोनाखै अरावबो माने आं खुला खोन्थाबाय आरो माने थाथ' बानाय बोरैबा गावनो गोसो दंना गैला बायदिसो नुहुरबाय थादों आं ओमफ्राय स्टेप्सफ्रा साबसिन दिहुननो हायोमोन बे मेथाइआव बहुद स्टेप्स ओंखारोमोन बारज्ल'ला बारज्ल'लि मिनिनाय जदेमनाय ड्रेसनि माबा ब्राइडेल कनसेप्टखौ मोजां मोनदोंमोन मोननाया आंलाय सानदोंमोन गोगोम मोसानोसै नाथाय मा मेंदों ना बादों बायाखै सार
मानोथो बिदि मोसाखो थांनाय अडिशनाव साबसिन बोलो जोङो मोसादोंमोनलाय दे जियानो जा बेथ' फार्स्ट राउन्ड जाहैबाय सेकेन्ड राउन्डआव more energy expectation खालामदों आङो Okay, sir. and स्टेप्सफोरखौ जिबायदि लुबैदों बेखौ मोनगोन आसा खालामबाय माने जि डान्स बे पान्चि नाम्बारमोन बेयाव बहुद गेलेलांनो हायोमोन आंनि मथेब्ला so I hope you perform better Thank you, sir. and second roundआवथ' audienceआ नोंखौ थिखोनो हाखागोन but sorry आं बेयाव नोंनो एसे खम points होनाय जाबाय बयनिख्रुइसिम I'll give you only 1000 points 1000 Thank you, sir. Alright, try better next time okay Madam हेलौ मेरिना खुलुमबाय मेम गाज्रि मोनबाय नामा सारनि कमेन्टखौ फार्स्टआवथ' आङो मोजांखौसो होनगोन ड्रेसखौ बिराद मोजां मोनदों आङो Thank you, ma'am. ड्रेसआ मोजां ना समायदों परि बायदि नुदों स्टेपखौ होनोबा स्टेपआ आंनि थाखायबा गाज्रिद्राय नङा स्टेपखौ मोजांखौनो मोनदों खालि एनार्जिया फार्स्टिं मोजाङानोमोन मोजांखौनो खालामदों नोङो ओमफ्राय खालि गेजेर गेजेराव एसे एखमबा एसे लुज जानो नागिरदों आरोखि एक्सप्रेसनाबो थिगैनो दङ ओमफ्राय थेवबो एक्सप्रेसनखौबो एखमबा नोङो गेजेराव एसे थालांनो नागिरो मेगनाबो बै खानाया एसे खोबदों नालाय मेगनखौसो बांसिन एक्सप्रेसन माबाबा मेगनासो बांसिन गोनांथि नालाय बेखायनो एसे मेगनखौ नुसिनोबा साबसिन बेरखांसिनो आरो बाखि नेक्स्ट राउन्डआव बिनिफ्राय साबसिनखौ आं नायनो लुगैबाय Okay, ma'am. अल द बेस्ट Thank you, ma'am. Thank you ma'am पइन्ट्सखौ आं 1500खौनो होबाय दे नोंनो Thank you, ma'am. Thank you so thank you sir हेलौ मेरिना खुलुमबाय sir. मोसानायखौ आं जोबोद मोजां मोनदोंमोन Thank you, sir. खिन्थु दहाय माइकेल सार बुंनाय बायदिनो बे फ्लनेसआ एसे खम जादों एसे थाद' जादों मायबा फ्लनेस खालामनो नाजा आरो एक्सप्रेसना गाज्रि नङामोन खिन्थु मेथाइजों लोगोसे मोनसे मेथाइआव दङमोन हाइमा दख'ना गाननानैनो ना हाइमायाथ' ग्रिन कालारखौसो बुङोमोन ना दा गुफुर ड्रेस जादोंनिया बेखौ एडजास्ट खालामनो हानाय मोनबा आरो साबसिन Okay, जागोन sir. एसे मेथाइनि पइन्ट्सफोरखौ एसे आन्दाज लानो नाजा Okay, sir. नेक्स्टआव मा पइन्ट्स दङ मा बुंदों बेफोरखौ एसे नोजोर हो जागोन ना नेक्स्ट टाइमाव साबसिन मोसागोन आसा खालामदों Okay, sir. आङो नोंनि ड्रेस गाननाय आरो जिबायदि एसे बाल्ल' मोसादोंमोन माखासेयाव जादोंमोनानो दा बेखायनो आं मोजां मोननानै 1500 मार्क्स होबाय आं Thank you, sir. thank you so मेरिना मेंबाय आरो लोगोसे मेडाम आरो सारमोननिफ्राय नों माखासे बाथ्राखौ मोनथिनो मोनबाय मायाव गोरोन्थि जादों आरो मेंनाय बायदि नुदों स' नोंनिफ्राय जों मोनथिनो लुबैनोसै नों बबेनि आरो नोंजों सोर फैफादों बेवहाय स' बेसेबां क्लासाव फरायो नोङो स' दाथ' जोंहा ग्रेन्ड फाइनालसिम सहैनोथ' बिराद खस्थ' खालामबावनांगोन स' बेनिखायनो नेक्स्ट हिन्दी राउन्डआव मोजां मोसाबानो जाबाय स' जों मोनथिनो लुबैनोसै नों बबेनि आरो नोंजों सोर फैफादों खुलुमबाय रायजो राजाफोर आंनि मुङा मेरिना बसुमतारी आरो आं क'क्राझारनिफ्राय फैदों आंजों मामि बाबा आरो आब'मोन फैदों आं क्लास 8 आव फरायो नोंथांमोना आंनि मोसानायखौ मोजां मोनोबा लाइक होनानै भट हो आंनो थेंक इउ मेरिना नोंथाङा नोंथांनि सिटाव जिरायनो हासिगोन थेंक इउ स' फाइनेलि जोब्बाय बर' रावजों मोसानाया दा मेरिनाया मोसाना थांबाय आरो लोगोसे बिथांनि मोसानायानो जोबथामोन स' नोंथांमोनहा दासिम जोंनि इउटुब चेनेल बा बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि इउटुब चेनेलाव 1.7K भिउ जागासिनो दङ बिनि गेजेराव 611 लाइक खालामनायखौ नुदों बाट बियो नोंथांमोनहा जुदि भट होनो थाङोब्ला बे बेकाराव जाथ'ना दङ आं बेखौ नोंथांमोननि सिगाङावहाय बुंनो सानबाय दायो बर' रावजों मोसानायाव भट होनो मोन्थाया दंमोन
नैबे स्टुडिअनि नब्लाङाव जिरायना थानाय जाजेस आरो लोगोसे नायगिरि बिथांमोन दा बिथांमोननि भट होनाय मोनथाया जोबथ'बाय दा भट होनाय बा भट लानाय मोनथाया हिन्दी मेथाइनिफ्राय जासिगोन बे नोंथांमोननिफ्राय आरो नोंथांमोननि भट होनाया नैबे बर' मोसानायाव नङामोन सोरबाफोर जुदि गोरोन्थि बुजिनानै बे बर' मोसानायाव जुदि नोंथांमोना भट होदोंब्ला बे गोरोन्थि जादों जुदि नोंथांमोना भट होनो गोसो जादोंब्ला बे 6111 निबो बारा थानाय लाइकफोरखौ नोंथांमोना डिसलाइक खालामनानै दानो लाखादो मानो होनोब्ला हिन्दी मोसानाय जासिगोन स' जों नोंथांमोननिसिम गोसो गोरबोजों बरायनाय थाबाय आरो लोगोसे नोंथांमोननि सिगाङाव बे बाथ्राखौ फोरमायनो सानो जोङो 5 मिनिट ब्रेक लाखांनायनि उनावहाय जों नोंथांमोननिसिम फैफिनगोन हिन्दी मेथाइजों स' 5 मिनिट जोङो ब्रेक लानाय जाबाय रायजो राजाफोर 5 मिनिट
10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1, 0. बिथांखौ जुदि मोजां मोनदोंब्ला अब्ला नोंथांमोननि भट होनाया जागोन लाइक मा समाव लाइक खालामनांगौ लाइक खालामनांगौआ जाहैबाय जेब्ला हिन्दी मेथाइ मोसागोन हिन्दी मेथाइ दामना होगोन बे समाव मोसागोन अब्ला बे समावहायनो नोंथांमोना लाइक खालामना होनांगौ आरो नोंथांमोना बे सासे मोसानाय समावनो जुदि लाइक खालामखाबाय अब्ला बेथ' जोंनियाव स्क्रिनशट थाखागोन जे बे भिडिअआवहाय बेसेबां लाइक जाखो जोंनियावहाय बे टटेलि थागोन आरोना नोंथांमोना साननो नाङा जे जों जेबो मिन्थिनाय नङा ओरैबायदि लाइक खालामबाथाय उनाव डिसलाइक खालामफिनना ओरैबायदि लाइक खालामगोन स' इट इज नट जोंनाव गासिबो थाजोबखागोन दासिबांहाय जेसेबांखिनि लाइक दङ बे जोंनाव दासिम दायो रेकर्ड दंखायो स' दा नोंथांमोना रिफ्रेश खालामनानै बेसेबांखिनि लाइक दं बेखौ नोंथांमोना नायनानै लानो हागोन बा स्क्रिनशट खालामनानै लानो हागोन जेब्लासिम मिउजिक दामा जाय मिउजिक दामनाय स्टार्ट जाबाय हिन्दी मेथाइजों दामनाय जाबाय लोगो लोगोनो मा जाबाय लाइक खालामनाय स्टार्ट भट होनाय स्टार्ट जासिन आरोना स' जोंनि सिगाङावहाय सिगांग्रो फैगोन लक्ष्मी ब्रह्म स' सिगाङावहाय बिथाङा बर' मोसानाय समावबो मोसादोंमोन स' आरो दायो लक्ष्मी ब्रह्मआ जोंनि स्टेजसिम फैगोन स' बेनिखायनो बारा गोबाव खालामालासिनो दिनैनि मोसानाय हाबाफारिखौ हिन्दी मेथाइजों मोसानाय हाबाफारिखौ जागायनोसै स' बेनिखायनो लक्ष्मी ब्रह्मखौ जों स्टेजसिम फैनो थाखाय खावलायनाय थाबाय लक्ष्मी ब्रह्म नोंथांखौ जों थाबैनो स्टेजआव लेंहरनाय जाबाय दायो मोसागोन लक्ष्मी ब्रह्म रायजो राजाफोर स' नोंथांमोना जुदि मोजां मोनदोंब्ला बिथांनि मोसानायखौ बे हिन्दी मोसानायावहाय बा हिन्दी मेथाइ मोसानायावहाय मोजां मोनदोंब्ला नोंथांमोना मा खालामनो हागोन लक्ष्मी ब्रह्मनो लाइक होनानै भट होनो हागोन स' बिनिखायनो मोसानाय जागायनायनि सिगां बिथांखौ फंनैसो बुंनो थाखाय जोङो होगोन बेनो जाबाय बिथाङा जाहाथे नोंथांमोननिफ्राय भट बिनाय खुलुमबाय राजा राजा आइ आफा बिदा बिनानाव आं लक्ष्मी ब्रह्म प्लिज आंनो भट हो थेंक इउ स' भटआ जाबाय बेनो कि लाइक खालामनाय बाट बे नङा कि नोंथांमोना बेखौ लाइक खालामखांनायनि उनाव गुबुन लाइक खालामनाय आं खेबसेबाव फिन बुंबावगोन नोंथांमोननि लाइकआ जोंनियाव थाखागोन स्क्रिनशट टटेल एबार मिउजिक दामनाय लोगो लोगोनो बेसेबांखिनि लाइक जाखो बे टटेल जोंनियाव थाखागोन थुफ्लांब्लाबो थुफ्लांनाय नङाब्लाबो बे थांखाबाय बे लाइभसो नालाय स' बेनिखायनो जों नोंथांमोनखौ साबधानै लाइक खालामनो थाखाय खावलायनाय थाबाय स' दायो जोङो मोसानाय बा हाबाफारिखौ लाफिननोसै हिन्दी मेथाइ मोसानायखौ स' लक्ष्मी ब्रह्मआ दायो मोसासिगोन गाननायजों जोमनायजों डेन्जार मोसाखागोन बायदि मोनदां स' बेनिखायनो टेक्निकेल डिपार्टमेन्टखौ मिउजिक दामनो थाखाय खावलायनाय थाबाय लक्ष्मी ब्रह्मनि मेथाइखौ दामनानै होदो प्लिज 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1, 0.
again. Yes, Lord. Wow. Wow. दसे सम आं मा मोनदोंमोन बे इन्डिया डान्सारसा बार्टिकायानो फैबाय नामा बेयावहाय मोसाफैबाय बायदि मोनदोंमोन आङो बेवहाय एसे दुखु मोनबाय बिथांनि मोसानायावहाय थै गलायलायनाय जाबाय दायो लक्ष्मी ब्रह्मआ मोसादोंमोन बिथांनि मोसानायखौ नुनानै आं मा सानबाय माबा बार्टिकायानो फैनानै मोसाफैबाय अके दायो जोङो बिथांनि मोसानायनि सायावहाय जोङो जाजेसफोरनिफ्रायबो जों मोनथिग्रोनो थांगोन जों सिगाङावबो थांनाय ए ग्रुपआवबो जोङो जाजेसफोरनिफ्राय जों कमेन्ट लादोंमोन एबारबो जोङो जाजेसफोरनिफ्राय कमेन्ट लाग्रोगोन सिगांग्रो आं थांगोन जोंहा माइकेल सारनिसिम बिनि उनाव जोङो लक्ष्मी ब्रह्मजों गोबां बाथ्रा रायज्लायबावगोन हेलौ खुलुमबाय सार लक्ष्मी यस सार जोंथ' दा पइन्टस होनो मोना जाहैबाय होनबाबो जोङो एसे बुंनांगौ जाहैबाय एकर्डिं टु द रुल्स दा अडियन्सफ्रासो बे राउन्डआव भट होनाय जागोन आरो जिखुनु गासिबो पार्टिसिपेन्ट्सनो मोनसे खोन्थानाय जासिगोन आरो दिनैथ' सासे बिदाय जागोन नालाय जोंनि माबानिफ्राय बे राउन्डनिफ्राय जुदि सोरबा आउट जायोबाबो सिन्था खालामनाङा मानोना you have the golden ticket ना we have the wild card entry so don't worry सोरबाफोर थालांबायोबा आरो ना दिनै बेखौ खिन्थाखाबाय and now about your performance a very good performance thank you sir energy दाथ' नोंनाव दंखायोआनो thank you sir and I know this is a type of your dance बे नोंनि टाइपनि डान्सखा you enjoy it आं नुयो मालाबा फेसबुकफ्रावबो but I have one suggestion मोनसे suggestion होगोन आरो if you make it to the next round बेबायदि मोसानायाव ना एसे बेलेन्सखौ थाल ला माने बेलेन्सखौ नोङो एसे थाल लानांगौ बेबायदियाव माने बेयाव नोङो एनार्जिखौ हगारस्रायोबा मा जायो डिसबेलेन्स जानो नागिरो आरो दा नै डिसबेलेन्सनि थाखायनोथ' एसे दुखु मोनबाय नोङो means you forget you have a body माने वेट दंना मोदोमनि वेट बे मोदोमनि वेटखौ एसे कन्ट्रोल खालाम आरो ना so it will become better that it's very good but it will become better and it was a nice performance nice dress nice selection of songs and thank you all the best thank you sir madam hello ma'am माइकेल सार होननाय बायदि आंनि साननायाबो एखेयानो माइकेल सारनिजों बाखि गासिबो थिगैनो दंजोबो नोंना खालि दख'ना गानबाथाय एसे मोसानायासो प्रब्लेम जायोना ओमफ्राय बिदि बेलेग ड्रेसावबाथाय बिराद डेन्जार जाखायो स्ट्रं जाखायो मिन्थिखादों आरो जायखिया आं मोजां मोनदों गाज्रि मोनाखै दा मा होनो पाब्लिकफोरनि लाइक बेजोंसो खोथा जासिगोन जोंनि आखायावथ' गैला दा एबार दा नेक्स्ट राउन्डआव थांबाथ' थांबाय मोजांसै आरो जुदि थालांबायोबाबो आसा खालामा थालांनाङा नोङो गिनाङा आरो वाइल्ड कार्डथ' दंखायोआनो दे नेक्स्ट राउन्डनि थाखाय अल द बेस्ट थैंक यू मैम थैंक यू सर लक्ष्मी हेलो सर मोजां ना औ मोजां आंबोथ' मोसानायखौ जोबोद इन्जय खालामदों थैंक यू सर आंल' नङा बयबो पाब्लिकफ्रानो इन्जय खालामदों जानांगौ थैंक यू सर नों गोबां माखासे स्टेप खालामदोंमोन जादोंआनो मोजां रबटिक माखासे स्टेपबो खालामदों आरो फ्लेक्सिबिलिटिया मोजां जादों थैंक यू सर आरो एनार्जिखौथ' बुंनो ना थैंक यू सर सो फैंटास्टिक एनार्जि नेक्स्टआव बेबायदिनो खालामफिनबाव बेबायदि लाखिबाय थायोब्ला winning must come to you थैंक यू सर best of luck थैंक यू सर Thank you, sir. So, Bartika,
आथिङाथ' दुखु मोनबाय र' दा माबा खालामनोसै स' बिथांनि जोङो पइन्ट्सखौ जों नायनोसै स्क्रिनावहाय स' लक्ष्मी ब्रह्म सरि एबाउट डेट आं मानसिखौनो बारथिका बायदिसो मोनफ्लांदों दै आं माने बिनि मोसानायखौ बारथिका बायदि एक्जेक्ट सिरियासलि बारथिकायाबो बेबायदि मोसायो एकदमबारे बिराद माने एक्सप्रेसनाबो एखेबारे स' बिथांनि पइन्टखौ लाइभआव बेसेबां मोनदों स' टेक्निकेल डिपार्टमेन्टखौ श' खालामनो थाखाय खावलायनाय थाबाय स्क्रिनाव अननानै देखायना होदो स' 180 बिथाङा लाइक मोननो हादों गासै टटेल 180 स' कंग्रेचुलेसन टटेल नोंहा 180 मोननो हादों स' बेवहाय नुनो हागोन नोंथाङा स' थेंक इउ लक्ष्मी ब्रह्म आखाइ खमना होदो रायजो राजाफोर अननानै खेबसे आरो लोगोसे जायफोर बेवहाय लाइभ नायगासिनो दं बिथांमोनखौबो गुरै खावलाय आखाइ खमनानै हो थेंक इउ नोंथाङा थांनो हासिगोन नोंथांनि सिटआवहाय थेंक इउ स' माच आरो लोगोसे आं बेवहाय खेबसे बुंबावनो सानदों दायो लक्ष्मी ब्रह्मआ थांबाय गावनि जायगायावहाय स' खेबसेबाव फिन लाइक होनाया नोंथांमोना दा डिसलाइक खालामफिनबा बेवहाय जानाय नंला मानो होनोब्ला लाइक जाखानाय दा स्क्रिनशट जाना थाखाबाय दा लक्ष्मी ब्रह्मआ 180 लाइक मोननो हादों मिन्स 180 भट मोननो हाबाय दायो जोंनियाव दङ अनसुमै नार्जारी बिथांनि कड नाम्बार जाबाय A005 स' जों बिथांखौ लेंहरनोसै जौसांसिम आरो बिनि गेजेराव जोङो बिथांखौ मोसानो थाखाय खावलायनाय थाबाय स' अनसुमै नार्जारी नोंथांखौ स्टेजसिम खावलायनाय थाबाय स' बिथांखौ खावलायनाय थाबाय जे रायजो राजानिसिम भट बिनायनि खुलुमबाय रायजोफोर नोंथांमोना आंनो प्लिज भट हर थेंक्स अके स' जों दसे समनि थाखाय अनसुमै नार्जारीनो जोङो बे जौसांखौ होथ'नोसै आरो बिनि गेजेराव मोसाखांनायनि उनावहाय नोंथांमोननि लाइक होनाय बा भट होनाय टाइमा जासिगोन मिउजिक दामनाय लोगो लोगोनो बा 10 9 बेफोरबायदि काउन्ट खालामनाय नङा मिउजिक दामनाय लोगो लोगोनो स' अननानै मिउजिकखौ दामना होदो आरो मोसादो अनसुमै थेंक इउ अल द बेस्ट 10 9 8 7 6 5 4 3 2 1 0 मुझसे दूर कहीं न जा बस यही कहीं रह जा मैं तेरी दीवानी रे अफसोस तुझे है क्या मुझसे दूर कहीं न जा बस यही कहीं रह जा मैं तेरी दीवानी रे अफसोस तुझे है क्या तेरी मेरी कहानी नहीं बन गई तू मेरा हो गया मैं तेरी हो गई जहाँ जाए तो संग मुझे ले जा ले जा रे महकी रात में चुरा के सारे रंग ले जा राती राती में भीगू साथ में तू ऐसी मुलाकात ले जा ले जा रे महकी रात में चुरा के सारे रंग ले जा राती राती में भीगू साथ में तू ऐसी मुलाकात ले जा चाहूं पास पास आना कोई ढूंढ के बहाना तुम्हें अपना माना चाहे रूठे जमाना चाहे मारे झकताना तुमको है पाना नीम ये होते हैं कुछ बातें होते हैं रातों में रात बेरन हुई तेरे साथिया देख हालत मेरी काले कर दिया हाय रे बंगले के पीछे तेरी बेड़ी के नीचे हाय रे
Wow, आखाइ खमना होदो रायजो राजाफोर एसे स' अनसुमै मेंबाय जाजेसफोरनिफ्राय जों मोनथिग्रोनोसै नङा होमबा थांग्रोनोसै सिगांग्रो देंखो सारा मा बुङो हेलौ अनसुमै एक्सप्रेसनाथ' मोजां एनार्जियाबो मोजाङानो खिन्थु मेथाइआथ' एसे रिमिक्स जाबाय जेखि जाया जे गाननाय जोमनाय बेखौ आं मोजां नुदों मेथाइनि जि स्टेन्डार्ड बेजों गाननाय जोमनायजों गोरोबदों आरो उनाव साबसिन खालामनो नाजाबावदो दिनैथ' जोङो पइन्टबो होनो हाया पाब्लिक बिथांमोनासो मिथिसिगौ बेसेबां लाइक खालामदों आसा खालामदों उननि समाव साबसिन खालामगोन होनना मिजिंथिबाय थेंक इउ बेस्ट अफ लाक मेडाम अनसुमै मोसानायखौ होनोबाथ' दहायनिफ्राय एबारनिखौ साबसिन मोनसिनदों आङो Thank you, ma'am. गासिबो क्लिन Thank you. हिन्दी मेथाइआ बिदि नुजोबदोंना बयनिखौबो एबार जोंनि आखायाव गैला पाब्लिकनि आखायावसो आरो गोरानिफ्राय गोरा जाबावसिगोन मिथिबाय बिराद मोजाङै प्रेक्टिस खालाम अल द बेस्ट Thank you, ma'am. माइकेल सर हेलौ अनसुमै Hello, sir. दाथ' नों मिथिखाबाय it's not माने the power is not in our hand anymore जोंनाव पावारा गैला खिन्थु जोंखौ बुंनो थिनबाय जारा आंखौ मानसिफ्रा एसे रागा जोंसिगोन खोमालै सबसे अख्रासिन जासो होननानै आं उफाय गैया आंना एसेयावनो गुस्थिया लावोबो दसेनो रानोबो दा मा होनबावनो दा साजेसनल' होनो हायो थांनाय बाराव आं साजेसनल'सो होदों बे राउन्डआव I would suggest you when you मोनसे गान मोनोबा ना मोनसे बिट थायो बिटआव बे बिटआ मोनसे फर्म अफ डान्सखौ फोरमायो लाइक दिस सं नों जे एसे सिगाङाव मोसादोंमोन पपिं एन्ड लकिंनि थाखाय बिराद मोजांमोन the beat was for that ओमफ्राय कन्टेम्परारि मिक्सथ' दा रायजोफ्रासो मा होनो खिन्थु आङो आसा खालामो नेक्स्ट टाइम इउ माने बेफोरखौ एसे फकास खालामो आरोना मेथाइआ मा फोरमायदों मा बिट हमदों बिटनि गेजेराव बिटबो थायो मिलि बिट्सबो थायो स' अल दिस थिंस मेटार माने दा नै कम्पिटिसना गोरानिफ्राय गोरा जालांसिगोन आरो आं होनखाबाय देरहाबाथ' मोजां खिन्थु जेनोबा गिनाङा नोंस्रा वाइल्ड कार्ड एन्ट्रि दंबावो स' डन्ट वारि बी हेप्पी एन्ड किप डान्सिं थेंक इउ Thank you, sir. थेंक इउ माइकेल सर स' रायजो राजाफोर नोंथांमोना मोजां मोनदोंना आखाइ खमना होदो खेबसे स' बिनि मुङानो जाबाय अनसुमै नार्जारि स' अनसुमै नोंथांजों सोर सोर फैफादों दायो आंजों आंनि ओमफ्राय माबा फैयाखै माने आंनि मामि ओमफ्राय मामिनि लोगोफोर बबेनि नों ओरैनो आङो बिजनिनिनो चिरांनिनो औ ओमफ्राय बेसेबां क्लासाव फरायो आं क्लास 8आव आच्छा थेंक इउ स' अनसुमै नार्जारिया बिजनिनो एबा चिरांनिनो आरो बेजों लोगोसे बिमा बा बिथांनि मामि फैफादों आरो लोगोसे बिथाङा क्लास 8आव फरायो स' टेक्निकेल डिपार्टमेन्टखौ रिक्वेस्ट खालामो बिथाङा बर्ड अनलाइन बर्डखौ खोन्थानानै होबानो जाबाय बा स्क्रिनाव देखायना होबानो जाबाय बेसेबां बर्ड होखो अनसुमै नार्जारिनो आरो बिथांनो बेसेबां लाइक होखो बर्ड माने लाइक माने बर्ड नङा होमबा खैजन बर्ड होदों स' टेक्निकेल 214 स' टटेल मोनदों 214 स' अनसुमै नार्जारि कंग्रेचुलेसन खेबसे आखाइ खमना होदो रायजो राजाफोर थेंक इउ स' दायो जोङो नोंथांखौ नोंथांनि सिटआव जिरायनो थाखाय गुरै खावलायनाय थाबाय थेंक इउ मोसानायनि थाखाय स' जोंनि आखायाव दं दायो द्रिसा स्वर्गियारि स' बिथांखौ जों स्टेजसिम फैनो थाखाय खावलायनाय थाबाय गिबियाव स' बिथाङानो द्रिसा स्वर्गियारि ओके स' माइकखौ लादो अननानै अके सरि माइकखौ लादो
नोंथाङा रायजो राजानिफ्राय भट बिदो खुलुमबाय गासैखौबो गासैबो अन्नानै आंनि मोसानायखौ लाइक खालाम देरहासार खालाम आंनि कड नाम्बारा जाबाय D008 थेंक इउ So thank you so much आरो लोगोसे आं बेखौ बुंबावनो फिन खेबसेबाव लाइक होनाया सासे मानसिया सासेल' जाखायो आरो लोगोसे नोंथांमोना जुदि गुबुननियाव लाइक खालामखांनायनि उनाव गुबुननियाव आरो जुदि लाइक खालामफिनोबा बे डिसलाइकसो जागोन नोंथांमोना मिथिखायो मोनसे जिमेलजों मोनसेल' लाइक खालामनो हायो नोंथांमोना मिथिखायो स' बेनिखायनो नोंथांमोना जुदि बै समाव डिसलाइक खालामहैयोब्ला स' नोंथांमोना नैबेवहाय माने माइनास जाहैयो आरोना स' दायो बिथाङा मोसासिगोन बिथांनि थाखाय जों स्टेजखौ आगारनानै होबाय स' अन्नानै मिउजिकखौ दामनानै होदो जोङो द्रिसा सरगेरनि थाखाय बे स्टेजखौ दसे दान्दिसेनि थाखाय जों होथ'नाय जाबाय अल द बेस्ट द्रिसा आरो मिउजिक प्लिज 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1, 0. बिछड़े भी हम जो कभी रास्तों में तो संग संग रहोगे सदा कदमों की आवाज सुन के चलूंगी तुम्हें ढूंढ लूंगी सदा हाँ भूली मोहब्बत की ये खुशबू है हवा में फैली हुई जो कर मुझे आज महसूस कर लो वो यादें मेरी अनछुई वाव आयो बाप रे बाप बोरै हाखो बिदि आंथ' थैखागोन द्रिसा सरगियारि रायजो राजाफोर खेबसेबाव फिन आखाइ खोबनानै होबावदो थेंक इउ स' सिगांग्रो जोङो बेबायदिनो सिगांनि बायदि सेम थिंस जाजेसनिफ्राय जों कमेन्ट लाग्रोगोन मेडाम हेल' मेम हेल' दिनै मार्कखौ लांजोबसिगोन नामा नोंलाय दिनैबा हले एकदम पुरा माने एनार्जिया जिमनास्टिक योगा गासिबो हाबजोबबाय डान्सआव मोनथाम पइन्टखौ आं बिनिखौ नुदों आथिं ओरै खालामनाय आरो लोगोसे आथिं थिखोनानै ओरै माबा खालामनाय आरो फोनांबावनाय आयौ बाप रे बाप बासिनोथ' हाखाला मोसानायखौ दा अडियन्स पाब्लिक भटआसो लांसिगोन नोंखौ नायदो बेसेबां मोनो आंथ' मोजां मोनदों मोसानायखौ बासिनो हाला आरो जेबो कमेन्ट होला थेंक इउ मेम स' माइकेल सार हेलो सर
Hello, Drisha. दा जोंनि आखायावथ' जेबो गैला जाहैबाय. Thank But you. this performance was very outstanding, okay? Very happy. आं बै नोंनि बे landing बेखौनो आं मा दहाय सासेखौ बुंदोंमोन लक्ष्मीखौ. That is how you control your weight माने लास्टनियाथ' बे drop जाहैबाय. That wooden खाय noise फैबाय. Props बाहायदों. That is the essence of this song. That's why I like it. Ribbon को use खालामदों. बेबायदि performance को नों Olympics, Winter Olympics फ्रावसो नुयो. Ribbon dance. So it's a great performance. दहायनिफ्राय बेखौ एसे साबसिन मोनबावबायसो आं बुंनो थांबा. Lot of flexibility. Expression is coming out well. एसे मोनसे जायगायाव आं होनखाबायना आंनो अख्रासिन जासाव गोलैबाय आरोना एसेबाबो दिहुनथारगोन आरोना मोजांथ' जाथारदों खिन्थु एसे माने साजेसन आरोना थांनाय बाराव आं सासेखौ बुंदोंमोन थांनाय राउन्डआव बे मामोनलाय जिमनास्टिक बिराद खालामदोंमोन बियो आं बेखौ होनदों नाजादोंमोन बियो if you are not comfortable with some steps Yes, sir. don't do it गाज्रिसिन लाङो जिखौ हायो बेखौनो खालाम जिखौ हाया बेखौ खालामनाङानो नङाबा बै मोजांखौबो बेनो गाज्रि खालामफागोन बेनो आंनि साजेसनमोन थांनाय बारावबो बेखौनो आं साजेस्ट खालामगोन and I hope you go to the next round and if you don't make it don't worry you have the wild card entry so the audience आसो बुंसिगोन नोंनि लाकखौ anyways great performance and thank you for setting the stage on fire. Thank you, sir. Thank you All the very best. much. Thank you, sir. Thank you, sir. Hello, sir. Drisha, Yes, sir. for me, it is incredible performance. Thank you, sir. थांनाय ट्रायल्सआव जेरैबायदि नोङो स्टान्ट खालामदोंमोन बेनिख्रुइ साबसिन क्लिन जाबाय साबसिन जाबाय इमप्रुभ जाबाय आरो बेबायदिनो साबसिन खालामबावनो नाजा एट्रेक्सन जागोन पाब्लिकफ्रा मोजां मोनगोन माखासे एक्सप्रेसनफ्रा थिगानो दङ आरो दहाय बुंनाय बायदिनो जे माखासे जे नों स्टान्ट खालामनाय बेफोरखौ एसे आन्दाज ला मेथाइनि पइन्ट्सफोरखौ नायनानै जेरावनो मेरावनो स्टान्टखौ खालामाबा आरो साबसिन नुगोन आन्दाज लायै लायै खालामब्ला मोजां नुयो आङो आसा खालामदों बेबायदि खालामबाय थायोब्ला देरहासारनाया नोंनिसिम फैगोन. Yes, sir. All Thank the you best. very much. Thank you. खेबसे आखाइ खबना होदो द्रिसा स्वर्गियारिनि थाखाय. Thank you. So नोंथांजों सोर सोर फैफादों आरो लोगोसे नों बबेनि आरो लोगोसे नों बेसेबां क्लासाव फरायो? गासैखौबो खुलुमबाय आंजों मामा एन्ड बाबा फैदों आं उदालगुरि डिस्ट्रिक्ट माजबादनिफ्राय आं द्रिसा स्वर्गियारि आं दायो क्लास 10 आव फरायगासिनो. Thank you. Okay, so नोंथांनि पइन्टखौ जों नायनोसै बेवहाय. So स्क्रिनाव देखायना होदो अननानै. Thank you. आखाइ खबना होदो खेबसेबाव फिननो. Thank you. So thank you so much. नोंथांनि सिटआव जिरायनो हासिगोन. Thank you. Thank you. So दायो जोंहा जोबथा मोसाखावरि दंबावो. बिथांनि मुङानो जाबाय मेरिना बसुमतारी. बिथांनि क'डआ जाहैबाय M0011. So दायो बिथांखौ जों स्टेजसिम लेंहरनोसै आरो लोगोसे बिथांनि मोसानायखौ जों नायनोसै. बिथाङा माबायदि मोसायो आरो लोगोसे बिथाङा बेसेबां भट मोनो. So गासै जोंहा दायो लाइभ नायगासिनो दं 1.8 माने 100 so 1800 भिउवार्स जागासिनो दङ. So बिनि थाखाय थेंक इउ जायफोर लाइभ नायगासिनो दङ आरो लोगोसे जोङो दायो मेरिनाखौ भिउवार्सफोरनियाव भट बिनो थाखाय खावलायनाय थाग्रोबाय सिगां. खुलुमबाय रायजो राजाफोर नोंथांमोनना अननानै आंनो लाइक होनानै भट हो. थेंक इउ. अके मेरिनाया बुंदों जे बिथांनि मोसानाय समावहाय लाइक होना भट हो. स' अननानै नोंथांमोना जुदि बिथांनि मोसानायखौ मोजां मोनदोंब्ला लाइक खालामबानो जाबाय. हिन्दी मोसानाय राउन्ड आरो लोगोसे बेनो नोंथांमोननि भट होनायनि मोन्थाय आरो बेनो जोबथा. स' थेंक इउ स' माच अल द बेस्ट मेरिना आरो लोगोसे मिउजिकखौ दामनानै होदो प्लिज. 10, 9,
8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1, 0. इश्क़ाकी साहिया सुन साथिया माहिया बरसा दे इश्क़ाकी साहिया रंग जाऊं रंग रंग जाऊं रे आहारे मैं तुझ पे मैं झर झर जाऊं रे आहारे पिया बस तेरी मैं हो छू ले तो खड़ी मैं सुन साथिया माहिया बरसा दे इश्क़ाकी स्याहिया सुन साथिया माहिया बरसा दे इश्क़ाकी स्याहिया मैं रेत की बूंद का दरिया तू पा के तुझे भीग जाऊं रे मैं रेत की बूंद का दरिया तू पा के तुझे भीग जाऊं रे मैं तर जाऊं दरिया में तर जाऊं रे इश्क ये पाके मैं तेरा निखर जाऊं रे पिया बस तेरी मैं हो छू ले तो खड़ी मैं सुन साथिया माहिया बरसा दे इश्क़ाकी स्याहिया Wah, आखाइ खबना होदो खेबसे मा जादों दिनैलाय माथो मोननै सासेया मोनसे मा बुस्थु इखौ आंथ' मिथिलायलाङा र' नोंथांनिफ्राय मोनथिग्रोनोसै मा होनो इखौ प्रब होनो आच्छा ठीक আছে स' जा जाजेसफोरनियाव थांग्रोनोसै जोंहा जाजेस थिखाना दोनखादों आरो लोगोसे जों सिगांग्रो थांगोन देंखो सार हेलौ मेरिना हेल' सार आं मोसानायखौ मोजां मोनदोंमोन खिन्थु एसे माने एनार्जि खम माने बोलो होख'नो हाया एसे मोदोम गिलि खालामनाय मोनदे एसेबाव माबा जादों जायखिजाया उननि समफोराव साबसिन माने एनार्जिखौ लाइट खालामनो नाजा जाहाथे नायग्राफ्रा मोजां मोनो एन्जय खालामनो हायो दा माखासे एक्सप्रेसना थिगानो दंमोन ओमफ्राय बेबायदिनो मेंनानै एसे लासै एसे स्ल' जालांनाय बेबायदि नुनो नागिरदों बेखायनो फ्ल'नेस खालामनो नाजा साबसिनै अल दा बेस्ट थेंक इउ सार मेडाम हेलौ द्रिशा हेल' मेम
नार्भास जादों नामा ड्रेसजों मानसिजों समायदों दहायबो होनदों आं आरो एबारबो होनबावबाय आङो दाबो बिराद समायदों थेंक इउ मेम मोसानाया थिगैनो दङमोन ओमफ्राय खालि बे एनार्जियानो एसे गेजेर गेजेर आरो ओमफ्राय आं नोंनि मोसानायनि गेजेराव बे गिदिंनायखौ आं बिराद मोजां मोनदों बिराद स्मुथ क्लिन जादों बे थेंक इउ गिदिंनाया मेम बाखि गासिबो भटनि सायावसै पाब्लिकनि सायावसै थेंक इउ मैम नायनोसै अल द बेस्ट थेंक इउ मेम माइकेल सर अख्रानाव सफैलायबाय ने माइकआ जास जानायाबो गोरलै नङा रायजासिगोनलाय सोरजोंबा मानो होदों मानो होआखै दा जोङो जेनुइन जानांगौ जाहैबाय आवर जाजमेन्ट हेज टु बी ट्रुथफुल अनेस्ट दा बुंनो थाङोबा दहायनि डान्सजों दानि डान्सजों दानि एनार्जिया एसे प्लास पइन्टआव फैदों आरो थेंक इउ सार मा जाना फैया नों फुङाव माबा बानाय मोनो मालाबा गेजेर गेजेर आं मोसालालै बायदिबो नुलायलाङो बोरैबा ना गेजेर गेजेर एसे नुब्रेयो अबावबा आं सिखारनो बाफिनबाय मोनसे खोथा र' ओमफ्राय बे गेजेर गेजेर नों बे सालायखौ माने खालामबाय थायो बेखौ बावनो नाजा गारनो नाजा दे येस मेम आरो साबसिन जाबावगोन ओरैनोथ' किउट नुखादों आरो साबसिन जाबावगोन माने आंनि बुंनाया बेनो माने जै जिरायबाय सिखारनो बानाय जै सिखारबाय जिरायनो बानाय एसे इदि मोनबाय थादों आरो ओमफ्राय देखो बे एक्सप्रेसननि डान्सथ' इट्स अ लट अफ बेलेन्स नांगौ बहुत वेट नांगौ ओमफ्राय प्रप्सआथ' मोजां बाहायदों दाथ' जोंनि आखायाव जेबो पावार गैला दहायनि मोसानायनिफ्राय एसे साबसिन जादों खयथायाव सिखारो नोंलाय फुङाव खयथायाव सिखारो खयथायाव सिखारो when do you get up in the morning 7 एसे वेटआ नोंखौ डिस्ट्रेक्ट खालामगासिनो दै आंनि आन्दाजाव एसे अजना नोंखौ लाखिगासिनो माने हां थोहा ओरै थांबाथाय गैला दसेनो दहायबो नों एसे डिसबेलेन्स जानायखौ नुदों आङो स' बेनो आरो बुंनो थाङोबा अडिशनाव साबसिन जादोंमोन बेबाराव एसे डाउन मोनदों आङो ना जानायनि थाखायसो जाखो ना बानायनि थाखायसो जाखो ना बिमा बिफाया माबा बायना होयैनि रागा जोंना थाखो जियानो हक I hope you can make it to the next round ओमफ्राय don't feel bad if you stay back or if you lose मानोना नोंहा मोनसे चान्स दंबावो वाइल्ड कार्ड एन्ट्रि मालायफ्रा मोसालांबाय थानायाव नोंहा फाइनालाव हाबनायनि लामा दंबावोसो स' don't worry be happy and एसे बोलोखौ लाबोफिनदो गोदोनिखौ खोनाबाय so all the best and let's see what happens yes sir okay thank you खिन्थु ड्रेसजों जाबजों गोबां एकदम बर'नि ड्रेस गाननाय समावबो गोबां एखेबारे समायदों आरो दा गाननायावबो गोबां समायदों स' मेरिना बसुमतारी नोंजों सिगाङाव सोरजों फैदोंमोन आरो लोगोसे दायो नों बेसेबां क्लासाव फरायो आरो लोगोसे नों बबेनि आंजों आंनि मामि बाबा फैदों आरो आब'मोन फैदों आङो क'क्राझारनिफ्राय फैदों क'क्राझार डिस्ट्रिक्ट yes sir बेसेबां क्लासाव फरायो क्लास 8 क्लास 8 आव फरायो स' जों बारा गोबाव खालामला जों मेरिना बसुमतारीखौ जायफोर मानसिफ्रा भट होदों जों बेखौ नायनोसै स्क्रिनाव देखायनो खावलायनाय थाबाय टटेल गासै 195 मोनदों बिथाङा लाइकआव अनलाइन लाइक मोनदों बिथाङा 195 मीन्स 195 भट स' मेरिना सारमोनहा बुंदों मेडाममोनहा बुंदों जि बुंदों बेखौ गोसोआव लाखिबानो जाबाय एनार्जिनि एसे उइक होनना बुंदों स' एनार्जिखौ एकदमबारे खालामना जा नेक्स्टआवहाय जाहाथे वेल्ड कार्ड एन्ट्रियाव डाइरेक्टलि फु ग्रेन्ड फाइनाल नङा होमबा स' मिनि जेबो टेनसन गैया वेल्ड कार्ड एन्ट्रि दंना नङा होमबा स' बेनो जोंनि दिनैनि मोसानायनि जोबथा मेरिना बसुमतारीयामोन जों दायो दसेनि उनावहाय जोङो फाइनाल गासै टटेल जों बेखौ कालेक्ट खालामगोन बिनि सिगां जों नोंथांमोननियावहाय दसे समनि थाखाय 5 मिनिट ब्रेक बिनाय थाबाय स' 5 मिनिट ब्रेक जों नोंथांमोननि सिगाङावहाय बिबाय आरो लोगोसे जों 5 मिनिट ब्रेक लानाय जाबाय थेंक इउ
10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1, 0. आंनि गोसो गोरबो सिङाव आखिखाना दोनबाय आं सना नोङो आंनि गोरबो बिखानि जिउनि सेथि सना अरायबो थागोन आं नोंजों गोमजोरै गसंबाय था नों आंनि सेराव थाबाय थागोन आंबो अराय जिउ नोंजों लोगोसे So thank you so much. आरो आंखौ मदद खालामनायनि थाखाय so नोंथाङा नोंथांनि सिटआव जिरायनो हागोन. Thank you. Okay. आंखौ मोजां मोनदोंब्ला मोसानायखौ मोजां मोनदोंबा लाइभआव नायगिरिफ्रा प्रकाश नार्जारी गुड सिनाय जाखाबाय. खस्थ'यै आं नोंथांमोनहा रिक्वेस्ट खालामनायखायसो मोसाखादों. नङाबाथ' आं मोसाखायामोन. So anyway जोंनि मोसानाया गासिबो जोब्बाय. नोंथांमोनाव जि ब्रेक बिदोंमोन बिनिबो समायखौ जों बारानिफ्राय बारा लासिनाय जाबाय. So दायो जोङो मोसाखावरिफोरखौ जों स्टेजसिम खावलायहरनोसै. गासै मोसाखावरिफोर जों नोंथांमोनखौ गासैखौबो स्टेजआव खावलायहरनाय जाबाय. बा जोंहा सायख'नानै दोनखानाय जोंनि बड'लेण्ड डान्स मास्टार सिजन 1 नि जाजेस रिंकुमनि मेडाम बिथाङा एक्ट्रेस आरो लोगोसे बिथाङा सासे कोरियोग्राफि सो बिथांमोनखौ आरो लोगोसे जोंहा माइकेल सारा फिल्म डाइरेक्टर आं बेखौ इन्ट्रडिउसखौ नोंथांमोननि सिगाङाव दानो होनानै होखानोसै आरो लोगोसे जोंहा देंखो सारा बिथाङा पारफर्मिं आर्टिस्ट आरो लोगोसे बिथाङा सुजुगिरि सो बिथांमोनखौ जोङो स्टेजसिम खावलायहरनाय थाबाय आरो लोगोसे जोंखौ सापर्ट खालामफैयो दिनैनि बे हाबाफारिखौ फोजोबनायावहाय एसे मिउजिक दामना होबा मोजां जागौमोन नामा लासै मेडाम स' खेबसे आखाइ खबजोबना होदो बड'लेण्ड डान्स मास्टार सिजन 1 नि बर्ड राउन्ड 1 नि बी ग्रुप बे मोसानाया जोब्बाय बड' रावजों मोसानाय हिन्दी रावजों मोसानाय जोब्बाय आंबो मोसाखांबाय आरोना बिनि गेजेराव जोंहा जाजेस देंखो सार माइकेल सार आरो रिंकुमनि मेडाम बिथांमोना फैबाय स्टेजसिम आरो जों फोजोबनाय हाबाफारियाव सफैबाय दिनै जोंनि गेजेराव गासै डिटेल्स जेसेबांखिनि बर्ड मोनदों बे आंनि आखायाव दंसै दिनै जाय मोसाखावरिया गोबां खम बर्ड मोनदों दिनै बिथाङा गुगासिगोन आरो बिथांमोननि थाखाय जोङो वेलकार्ड एन्ट्रि मोनसे दोनखादों स' बिनि गेजेराव आङो सारमोनखौ आरो मेडाममोनखौ फंनैसो बाथ्रा बुंनो खावलायनाय थाबाय बिथांमोना जाहाथे मोसाखावरिफोरनिसिम
मोनसे मेसेज होयो सिगांग्रो मेडामानो बुंग्रोदो नामा Thank you, ma'am. Sarah bunudo, Michael Sarah. Ang last bunuh ang senior dong, senior anu. Bodoland dan masa sejuang round 1 group B the dance competition जानानै जोबनायनि हाबाफारियाव दा बांसिन भट मोननाय बिथांमोनखौ जोङो सिनायथि होसिगोन आरो जाय दिनैनि पारफरमेन्सआव बाङाइसिन भट मोनबाय बिथाङा वाइटारि एन्ट्रिनि थाखाय थाथ'नांसिगोन अब्लाबो बिथाङा जोंनि बादायलायनायनिफ्राय गुगालांनाय नङा बिथांमोना हाबफैनायनि लामाखौ मोनगोन लोगोसे आं बेखौनो बुंगोन इंराजियाव फंसे बाथ्रा दं बेखौ नोंसोर अरायसम गोसोआव लाखि The winners do not do other work. The winners do not do other work. They do the same work in different ways. देरहागिरिफ्रा जेबो गुबुन हाबा मावा देरहागिरिफ्रा जेबो गुबुन हाबा मावा नाथाय बिसोर बे एखे हाबाखौनो गुबुन रोखोमै मावो दा नोंसोर दिनै देरहानोब्ला बे कम्पिटिसनाव नोंसोर गासैबो मोसाखावरि नोंसोर गासैबो मोसादों नाथाय जाय बांसिन हार्ड लेबार खालामगोन बांसिन प्रेक्टिस खालामगोन बेनो देरहासारखौ मोननो हागोन आं आसा खालामदों उननि समफोराव हार्ड लेबार खालामगोन खस्थ' खालामगोन एसेबां बुरजा बेसेन जेरै इंखं टेलिभिजन मालिक ओनार बिथां राजन बसुमतारी बिथाङा नोंथांमोननिसिम बे प्लेटफर्मखौ होदों आरो बेबो जाय देरहासार जागोन बिथाङा 5 लाख रां बे मानि प्राइजखौ मोननो हागोन बे जोबोद गोग्गाथाव जाहाथे बे बान्थाखौ मोननो थाखाय नोंसोर हार्ड लेबार खालामगोन and through the nail nazagan nane ang asa kalambai best of luck so Michael sir माथो होनबावनो आंनो एसे सैजायैसिन जासो जाहैबायथ' एसे अख्रा बुंनायनि हुदा दं आंनाव जिखुनु प्रग्रामा दिनै थाब जोब्बाय राजन सार बिराद मोजां मोनदों मानोना जोंहा गाबोन बड' सिनि आर्टिस्ट एस'सिएशननि अट टेकिं प्रग्राम दङ गाबोन 8टायावनो नुजाहैनांगौ जोंनि अट टेकिं प्रग्राम दं चिरां डिस्ट्रिक्टनि स' I really congratulate एंखं टेलिभिजन माने दिनै एसे थाब फोजोबदों आरो थांनाय बाराव हरनि 1टा ना 2टा जाहैलायदों नाथाय देग्लाय एबारनि एसे स्मुथबो जादों साबसिनबो जादों साउन्डआबो क्लियार जादों मानोना जों जाजफ्रा बैयाव जिरायोबा मेथाइखौनो खोनायाबा मोसानायखौ बोरै बुजिनो नङा होमबा मेथाइखौ बोरै बुजिनो मेथाइखौ बुजियाबा माबा फुथुला ओरैनो मोसालाबायनाय बायदिबो नुनाय बायदि जादोंमोन थांनाय बाराव नाथाय देग्लाय
एसे साबसिन जादों क्लिनबो जादों आसा खालामो दा डेन्स आरो पारफरमेन्सनि सायाव बुंनोसै ग्रुप ए निख्रुइ ग्रुप बी नि पारफरमेन्सआ साबसिन जादों दे बयनाबो बेखौलाय आं गनायगोन आखाइ खबना हो आरो साजेसन मोनसे थांनायनि जों बेखौ फोजोबनायनि सिगां प्रप्स बाहायदोंना हायोबा बर' मेथाइआव बाहाय नेक्स्ट टाइमाव मानोना दैहु दं जेखाइ खबाइ मेल्ला दङ जोंनि बर' हारिनि बहुद माने दङ ना प्रप्स दङ बेखौ बाहायनो हायो स' आं बेखौनो एक्सपेक्ट खालामो नेक्स्ट टाइम जाय थाङो नेक्स्ट राउन्डआव वर्क हार्डार कम्पिटिशना गोजौनिख्रुइ गोजौसिन गोरानिख्रुइ गोरासिन जालांसिगोन आरो सोरबा थालाङोबा दुखु मोननाङा नोंस्रा वाइल्ड कार्ड एन्ट्रि दङ स' थालाङै जेला माने सासे फाइनालाव सहैगोन होनबा ग्रुप माने डि आव सानैल'ना बैजों जुद्ध जाहैगोन आरो ना बेखौथ' वाइल्ड कार्ड एन्ट्रि होनदों स' डन्ट वारि बि हेप्पि मोजाङैनो मोजां बिदिनो मोसालांबाय था आसा खालामो नेक्स्टआव मर एनार्जि मर क्रिएटिभिटि मर फ्लेक्सिबिलिटि मर बेलेन्स मर माने एक्सप्रेसन बेफोरनो नङा होमबा डान्सनि बेसिक्सफ्रा स' आसा खालामो बे टाइमिंखौ मेनटेन खालामो एन्ड अल द बेस्ट एन्ड जाय थालांगोन दुखु मोननाङा you still have one chance okay so let's see the results okay thank you Merina दुखु मोनदों मासि मोखां सोम थालांगोन बायदि मोनदों ना हा स' जों दायो रिजाल्टखौ एनाउन्स खालामसै आंनि आखायाव दंसै आरो बिनि गेजेराव जाय थालांगोन बिथांनि थाखाय मोनसे अपसन बेनो जाबाय वाइल्ड कार्ड एन्ट्रि आरो वाइल्ड कार्ड एन्ट्रियावबो गोबां गोहोम फाइटिं आबा डान्स कम्पिटिशना गोगोमानो जाखागोन दायो आङो रिजाल्टखौ एनाउन्स खालामसै 1 निफ्राय ना जोबथानिफ्राय 1 निफ्राय होनसै फार्स्टआवनो टप नाम्बार 1 थांदों अनसुमै नार्जारि 17,014 टटेल भट जाजेसनिफ्राय मोननो हादों 4,500 अडियन्सनिफ्राय मोननो हादों 12,300 आरो भटिं अनलाइनाव मोनदों 270 नैथियाव दङ मेरिना बसुमतारी मेरिनाया मोननो हादों गासै टटेल 9,395 आरो लोगोसे जाजेसनिफ्राय मोननो हादों 4,000 अडियन्सनिफ्राय मोननो हादों 5,200 आरो लाइक एबा भट मोननो हादों बिथाङा 195 कंग्रेचुलेसन आखाइ खबना होदो खेबसे बिथाङा गिबाय थादोंमोन मोखां सोम जाबाय थादोंमोन नाथाय बिथाङा नैथि सेकेन्डआव थांबावबायसो दानियाबा जोंनियाव दङ सानै सोर सासेया देरहागोन द्रिसा आरो लक्ष्मीयाबोथ' मोजाङानो मोसादोंमोन द्रिसायाबोथ' मोजाङानो मोसादोंमोन दा सोर थालांखो बायदि एनिवे बिथांनि गोसोखौबो इसेबां बिखाखौबो गुरलुब मावहोबाय थाला जों डाइरेक्टलि रिजाल्टखौ बुंनानै होनोसै थामथियाव थांदों द्रिसा स्वर्गियारि बिथाङा जाजेसनिफ्राय मोननो हादों हाइस्ट मार्क 5,500 अडियन्सनिफ्राय मोननो हादों 3,200 लाइकआव मोननो हादों बिथाङा 195 खेबसे आखाइ खबना होदो जोंहा थालांबाय लक्ष्मी ब्रह्मनि गासै टटेलखौ बुंनानै होनि 7,030 माने 30 बिथाङा जाजेसनिफ्राय मोननो हादोंमोन 4,500 अडियन्सनिफ्राय मोननो हादों 2,350 आरो लोगोसे अनलाइन लाइक मोननो हादों बिथाङा 180 बिथाङानो गिबि मोसादोंमोन आरो बिथाङा 180 लाइक मोनदोंमोन सबसे खम आरो लोगोसे सबसे हाइस्ट मोनदोंमोन अनसुमै नार्जारि लाइक आरो द्रिसा आरो मेरिनाया समान मोननो हादों 195 स' आं फार्स्टआव बुंग्रोगोन जाजेसनिफ्राय
जि मार्क मोनदों द्रिसा स्वर्गियारि कंग्रेचुलेसन आरो लोगोसे लक्ष्मी ब्रह्म कंग्रेचुलेसन आरो लोगोसे मेरिना आरो अनसुमै नार्जारि गासैनिसिमबो आं बेयाव उल्टां फाल्टां बुंनानै होबाय जाहाथे रावबो बेवहाय गाज्रि मोनलायलाया आं बेखौ बुंनानै होबाय स' दायो नोंथांमोननो जों मोनसे बिबुंथि होनो थाखाय खाबु होगोन नोंथांमोना माबोरै मोनखो जोंनि स्टेजआव फैनानै स्पेसियेलि लक्ष्मी वेलकाम एन्ट्रि दङ नङा होमबा स्ट्रं खामाथो नों मोसानायाव नङा होमबा स' बेनिनो सिगां जों बुंनो थाखाय बिबुंथिखौ होग्रोनोसै स' प्लिज अननानै माइकखौ अके थेंक इउ लक्ष्मी माबायदि मोनखो मोसानानै खुलुमबाय आं जोबोद मोजां मोनदों आरो आं एसेबाव ट्राइ खालामगोन आरो माय बेस्ट आई विल डू माय बेस्ट सो इट्स ओके आई विल ट्राई थैंक यू ओके स' मेरिना राजाफोर आंखौ भट होनायनि थाखाय थेंक इउ सो माच आं दा उननि राउन्डआव एबार बादायलायनो हासिगोन थेंक इउ सो माच थेंक इउ द्रिसा बाय गासैखौबो दिनै बहुत मोजां नांदों नोंथांमोना जाहाथे आंखौ उननि राउन्डनि मोसानायाव जाहाथे बुरजा लाइक आरो भट होयो जाहाथे आङो साक्सेसफुल डान्सार जानो हायो जाहाथे आं बड'लेण्डनि गासैखौबो जाहाथे आं नाम खालामनो हायो ओमफ्राय आङो गावनि बिमा बिफानि नामखौ जाहाथे रोशन खालामनो हायो बेखौनो आङो खावलायहरबाय गासैखौबो जाहाथे आं साक्सेसफुल जानो हायो जाहाथे आं उनावलागि विनार जानो हायो थेंक इउ द्रिसा अनसुमै नंबर 1 थैंक यू सो मच टू ऑल मुझे ऐसा इतना ज़्यादा वोट देने के लिए थैंक यू स' बिथाङानो 270 मोननो हादों अनलाइनावहाय बिथांनियानो हाइस्ट स' नोंथांमोना माबा मोनसेफोर बुंबावनो दंमोन नामा दा रिजाल्टआथ' नुखाबायानोसै एसे नायफिनदोंमोन आङो रिजाल्टखौ बेहा मालाय नै आर्मिखौनो लाना फैबायबा बेखायनोथ' गोगोम भट मोनलांबाय मालाय अडियेन्स भटआवनो देरहागबाय ओमफ्राय नोंहाबो अडियेन्स भट्सनि थाखायनो माबाबाय आरोना बासिबाय लक्ष्मी इट सिम्स तुम्हारा कोई नहीं आया चाहने वाला सिर्फ मॉम एंड डैड आया and brother so only 3 people voted for you in the audience and Drisha she also got a lot of good audience vote so Lakshmi don't we liked your dance but audience vote ko again होनानै हो स्क्रिनाव अननानै माने audience vote आवनो डिफरेंस जाना होबाय so दा सालु नोंबो मानिनांगोन बिसिनि न'खरखौ so anyways बेनो गेमा बेनोमोन थांखिया so Lakshmi I hope you come very well prepared for the wild card entry at least 2 months time मोनगोन work hard as hell because आं मोनसे बाथ्रा बुंनि दासिबां हालाय ए ग्रुपनिफ्राय जुदि नायोब्ला लक्ष्मीखौ फेजेननो हानाय दासिम गैथ'वा वाइल्ड कार्ड एन्ट्रियाव ओंखाराखै बिदि गैथ'वा जिखुनु आनफर्चुनेट मोजां मोसादोंमोन अडियेन्स भटनि थाखायनो थालांबाय स' एनिवे दिनैनि जों हाबाफारिखौ गोजोननाय जासिबाय आरो लोगोसे नोंथांमोना फैनानै मोसाफैबाय गावसिनि समायखौ बेयाव होफैनायनि थाखाय गोसो गोरबोजों गोजोननाय थाबाय आरो लोगोसे जाजेसफोर स्पेसियेलि थेंक इउ स' माच आरो लोगोसे जों खेबसे बुंनि जों जोबनाय समाव जों बुंखायोआनो जोंनि बड'लेण्ड डान्स मास्टार सिजन 1 खौ जय जयकार खालामनाय नङा होमबा खेबसे बयबो बुंबावनोसै बड'लेण्ड डान्स मास्टार सिजन 1 ने थेंक इउ स' माच गासैबोनिसिमबो आरो लोगोसे गुड नाइट थेंक इउ आखाइ खबना होदो खेबसे जोबजासिम मोजाङैनो एखेबारे